सरकारा सरकार नङा होननानै नंमारानि बै आइजो गांखं BPF नि माबाखौ आंबो खोनादों एसे बावहाय जाय मानसिया 50-50 होननानै प्रनाउन्सियेसनखौनो होनो रोङाखै 50-50 होननो बेबायदि मानसिया समाजनि मोनसे पलिटिकेल पार्टिनि माबायदि लिडार जागोन आं बुंनो हाया आरो बुंनो रोङै मानसिया बा जेबो माने खुनु गुदि गिजि बिजौ गैयै मानसिया जाखिनि बाथ्राखौ बुंदों बेफोरबायदि मानसिनि सायाव जोंनि समाजा सोनारनानै थानो हाया मानोना जों मिथिगौ बिथांमोननि दिनाव जौ जुवा ड्राग्सजों गफबना थानायखायनो दिनैनि दिनाव सान्तिखौ बिथांमोना सुखुवा आंहाथ' दाउट दङ बिनि न'खरनि फिसा फिसौखौ BPF नि दिनावहाय माबायदि साबधानता होदोंमोनथाय आं सोंखारिनो थांनो नागिरा खिन्थु बिथांमोननि समाव हमनानै ला जोंनियावहाय दैजिं फेस्टिभेल जायोबा दैजिं फेस्टिभेलाव ओरैबायदि सेंग्रा सिख्लाफोर थैयोमोन जौ लोंनानै ड्राग्स जानानै जुवा गेलेनानै बायदिसिना खालामनानै कोटि थाखा लस खालामदोंमोन बिनिख्रुइ बयनिख्रुइ माने दुखुनांथावनिसिम उदाहरन जों मा बुंनो जोंनि बे बड'लेण्ड हादाबाव नाय गुबुन जायगानिख्रुइ बड'लेण्ड एरियायाव बांसिन ड्राग्स एडिक्टेडनि जानायनि कारना जादों BPF नि मिसगाइडेड मिस रुल मानोना बिथांमोना थांनाय 17 बोसोराव गुन्दारासो खालामदोंमोन खुनु डेम'क्रेसि गैया दे डोंट हेभ एनि प्रिन्सिपल अफ डेम'क्रेसि नट डिसिप्लिन बिसोर डिसिप्लिन नङा जायनि जाहोनाव डेम'क्रेसिनि प्रिन्सिपलजों थांनो रोङैखायनो दिनैनि दिनाव मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जा प्रिन्सिपलजों दावगालांदों बेखौ बिथांमोना सहायनो हायाखै बेराफारसेथिं जों नुदों दिनै इलेक्सन सफैयाब्लाबो खिन्थु हाग्रामा महिलाया दिनै इलेक्सन सफैनाय बायदि गोबां इउपिएलखौ रायगासिनो दं पेमेन्टआव मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन गोदौनाय दैयाव जेब्ला एम्बु बंलाया बा नाखौ गारसनगोन बेवहाय बिगुरा गुखायो गतिके हाग्रामानि माबाया दा हालोदा बिदि जानानै दङ चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन